जोंनि बे हाबाफारि लानायनि थांखियानो जाहैबाय मणिपुराव जाति हंकरखनि जाबायदि जाथाय जानानै हिन्जाव माहारिनि सायाव अयथासार आरो हिन्जाव माहारिनि नङिनि अनगायैबो बेवहाय थानाय गासैबो रायजो राजाफोरा थानाय जानाय लोंनायनि बेसेबांबा प्रब्लेम जानानै फैदो बेवहाय आरो बांसिनै जों दुखु मोनदों जों गासैबो बुहुमावनो दिनै मिथिदो बे भिडिअ भाइरेलफोरा जानानै हल माने बिश्वआव बेफोर दावराव दावसि जाहैदों बेखौ जों सैज्य खालामनो हायैनि थाखाय जों दिनै प्रटेस्ट लादो भारतनि प्राइम मिनिस्टार श्रीजुत नरेन्द्र मदि बिथांनिसिमबो लादो जोङो आरो अनारेबल प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथांनि थाखायबो जों प्रटेस्ट लादो आरो जोंनि साबजेक्टआ जाहैबाय डिमान्ड फर जास्टिस टु रेप भिक्टिम्स एन्ड इमिडिएट एक्सन टु स्टप एथनिक भायलेन्स इन मणिपुर बेखौ जों लानाय जाहैदो आरो जाहाथे बेखौ भारत सरकारा थाबैनो माने कालप्रिटफोरखौ हमनानै आयेन बायदियै माने दायनि साजाखौ होयो जों बेखौ हास्थायदो जों महिलाखौ बेफोरबायदि उलंग देहा खालामनानै लामा सामायाव थाबायथिं होनाय बेफोरबायदिखौ जों सैज्य हायाखै दिनै जोंनि आइजो माहारिया आगान मोनफ्रोमावबो थाबायनायाव बिराद प्रब्लेम जानानै फैदों दिनै सारा हिन्दुस्तानावनो बेफोरनि अनगायैबो जोङो माने बेफोरनि बलि जानानै फैनो गोनां जाहैदो बुंनो थाङोब्ला 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर 5 बोसोर बेफोरबायदि उन्दै बैसोनि गथ'फोराबो बेफोरबायदि निर्जातन सोलिनाय बा बेफोरबायदि रेप खालामजानायनिफ्राय जों बारग'जानो हायाखै बेनिखायनो इमिडिएट जोंनो कालप्रिटफोरखौ साजा होनांगौ आरो बिथांमोनखौ हायोबाथ' आं थोंजोङै बुङो फासि होनांगौ आं बेखिनिखौनो लुबैयो आरो बे रिलिखौ जोङो सालबारि डिस्ट्रिक्ट कमिटि इउएनबिपिएफनि दरजा मोखांनिफ्राय लादो आरो बे हाबाफारिखौ जोङो बेखेवनानै होनो थाखाय जोंनि सालबारि समस्तिनि बिथां एमसिएलए सारखौ खावलायनाय लेखा बिथाङा बे हाबाफारिनि जोंनि रेलि खालामनाय बे आगान सुरनायनि हान्जाखौ बेखेवनानै होयो बिथाङा रेलिजों लोगोसे सोरबा मेम'रेन्डाम होगोन नामा दिनै होगोन जों आखायाव लाबोदो जों गासैबो जों सालबारि डिस्ट्रिक्ट महिला आफादाल' नङा जोंहा सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय मोनसे निर्देश फैदो जों गासैबो महिलायानो बे रेलि हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिथांमोननि निर्देश हिसाबै जोङो दिनैनि बे दिनाव सालबारि जिल्ला मुसलपुर जिल्ला तामुलपुर जिल्ला आरो भेरगाव अदालगुरि जोङो 6 to 8 PM बेखिनियाव जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो थांनाय मैया जोङो अमेन हिसाबै लानाया परबतजरा गसाइगाव क'क्राझार चिरां आरो बिजनि बे एखे सेम टाइमावनो जोङो 6 to 8 PM बेखिनि टाइमाव जों लानाय जादों আজি আমাৰ হালবাৰী জিলা বিপিএফৰ উদ্যোগত যোৱা 4 মে'ত হৈ যোৱা মণিপুৰত যি জঘন্য ঘটনা আজিও অশান্ত জৰ্জৰ মণিপুৰ যি মাইথেই আৰু কুকিসকলৰ মাজত ভাতৃঘাতী সংঘৰ্ষৰ সৃষ্টিৰ বলি নাৰী হ'বলগীয়া হৈছে আৰু সেই নাৰীসকল অকলেই নহয় ঘৰে ঘৰে নাৰী নিৰ্যাতিতা হৈছে উলংঘ হৈছে যিখন ভাৰতবৰ্ষত নাৰীক মাতৃ বুলি জ্ঞান কৰা হয় দেৱী বুলি পূজা কৰা হয় আৰু সেই ভাৰতবৰ্ষতে আজি লজ্জানত কৰি দিছে গোটেই বিশ্বৰ বুকুত 140 crore মানুহৰ সন্মুখত আজি আমাক নাঙত কৰি দিছে সেয়েহে মাতৃ হিচাপে আজি আমি বিপিএফ দলৰ পৰা হালবাৰী জিলাৰ পৰা আমি ধিক্কাৰ দিছোঁ সেই বৰ্বৰ সেই হিংস্ৰ পশুবোৰক আৰু চৰকাৰৰ ওচৰত আমি আমাৰ আজি মহকুমাধিপতিৰ জৰিয়তে আমাৰ ভাৰতীয় চৰকাৰ ভাৰতবৰ্ষৰ চৰকাৰ আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়ালৈ আৰু আমি আমাৰ যিহেতু আমাৰ ৰাষ্ট্ৰপতি এজন মহিলা গতিকে ৰাষ্ট্ৰপতিগৰাকীৰ ওচৰত আমি ইয়াৰ ন্যায় বিচাৰিছোঁ আমি দোষীৰ শাস্তি হোৱা বিচাৰিছোঁ আৰু অশান্ত জৰ্জৰ মণিপুৰৰ স্থায়ী সমাধান হোৱাটো আমি বিচাৰিছোঁ নাৰীৰ ওপৰত যাতে এনেকুৱা অশান্ত জৰ্জৰ অৱস্থা হ'লেও নাৰী যাতে নিৰ্যাতিত হ'বলগীয়া নহয় তাৰ কাৰণে আমি অনুৰোধ জনাইছোঁ আজি আমি মহকুমাধিপতিৰ জৰিয়তে আমি আমাৰ এই প্ৰস্তাৱসমূহ আমি চৰকাৰৰ ওচৰত আপিল কৰিম তাৰ কাৰণে এই ৰেলীটো আমাৰ ইউথ বিপিএফ আমাৰ হালবাৰী জিলা বিপিএফৰ কাৰ্যালয়ৰ পৰা আমি আৰম্ভ কৰিছোঁ আমাৰ আজি মৌন সমদল নাৰীসকলে উলিয়াইছোঁ আমি আহি পেলাই ইতিমধ্যে মহকুমাধিপতিৰ আমি এই জাগা পালোহি আৰু ইয়াতে আমি মহকুমাধিপতিৰ জৰিয়তে আমি ভাৰতবৰ্ষৰ আমাৰ দ্ৰৌপদী মুৰ্মু আমাৰ প্ৰেসিডেন্ট আৰু নৰেন্দ্ৰ মোদী আমাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়ালৈ আমি স্মাৰক পত্ৰ প্ৰদান কৰিম।
सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।